रायमना माहारियारि पार्क सेराव गोदानै दिनै आरनियाम रेजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे रेजर्ट बेखेवबाय। रायमना माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावनि आयुनि बसुमतारिनि नाजानायजों रायमना माहारियारि पार्क सेराव थानाय खासिनाला गामियाव गोदानै आरनियाम रेजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे गोदानै रेजर्ट बेखेवनाय जाबाय। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रेजर्टनि सोमोन्दै गोबांसिन मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 6900922207 नङाब्ला 6900922206 जानबुं नम्बर एबा आरनियाम रेजर्ट एन्ड फार्म वेबसाइटआव जगाजग खालामनो हागोन। जोंनि रिजर्टनि नामा जाहैबाय आरanyam रिजर्ट एन्ड फार्म। फार्मखौ जोङो बेनिखायनो दोनदों जे जों बाव बिभिन्न रोखोमनि फिथाइ सामथाइ बेफोरखौबो गायफैदों आरो जों फुलिबो दङ जोंनावहाय, बेखायनो आरanyam रिजर्ट एन्ड फार्म नाम दोननाय जादों आरो। जोंनि रिजर्टआ जाहैबाय खासिनाला थेर'खाम्फा होननानै बुङो। रायमना नेसनेल पार्कनिफ्राय लेफ्टथिं फैनानैहाय 4 किल'मिटारसो रिच वाटार पार्कखौ बारबोनांगौ आरो 4 किल'मिटारसो जायो। दिनै बेखेवनाय जाबाय। दिनैहाय 2 डिसेम्बरावहाय जों बेखौ बेखेवबाय आरो जों बयखौबो खावलायो जे जोंखौ सापर्ट हो। जोंनि फेमिलिनि एक्चुअलि हाजबेन्डनि जानानै आं बुंगासिनो दङ। बयबो फैनानै बहाय दान्दिसे सम बेरायफैनो हागोन। गथ'फोरनि चिल्ड्रेन्स पार्क दं बा संकसआवहाय थाङोबा बेरायहैयोबा बा नोंसोरो माबा नेसनेल पार्कआव बेरायफैयोबाबो बहाय फैनानै जानाय लोंनाय दसे जिरायनाय रेस्ट लानाय बेफोरखौ खालायफैनो हागोन आरो। बहाय गासिबो दं, चाइनिस, इन्डियान, ओमफ्रायहाय कन्टिनेन्टेल, ओमफ्रायहाय आरोबाव जोंनि लकेल डेलिकेसिबो दं। जोंनि साम', अनला, नारजि गासिखौबो मोनजागोन। ओमफ्राय आरो बाहेरा देशनि जुदि माबा लुबैयोबा जोंनाव बेनिबो फेसिलिटि दं, सेफबो दंखायो जोंनाव। थानायनि सुबिदाबो दङ। थानायनि सुबिदायाव जोंनाव दा रुम 3 दङ। मोननैयावहाय आरो जों लुगासिनो दङ। मोननै रुमा जाहैबाय माबा डाबल रुम, ओमफ्रायहाय आरो मोनसे रुमा जाहैबाय डिलाक्सखौनो होनसै ना, बेखौ ना मा होनो, डिलाक्स रुम होननानै बुङो। बेवहाय मोननै डाबल बेड दङ। बेवहाय गिदिर फेमिलियाबो थाफैनो हागोन बा लोगोफोर ज' ग्रुप लानानै फैयोबाबो बेव ज' थानो हागोन आरो बेवहाय। ओमफ्राय जोंनाव माबाबो दङ, टेन्टनि फेसिलिटि दङ। टेन्टफोरखौबो नोंसोरो एभेल खालायनो हागोन आरो फ्रि वाइफाइबो होनाय जागोन। दिनैथ' दाबोनो नै चालु जाथ'वाखै, माने जों सुरु खालामगासिनो दं। फ्रि वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंनावहाय। बुक खालामनायनि थाखायहाय फन नाम्बार दङ जोंनि वेबसाइटआव, आरanyam रिजर्ट एन्ड फार्मावहाय बहाय फन नाम्बार होनाय दङ। बेवहाय नोंसोर बुक खालामनो हागोन। वेबसाइटनि गेजेराव